गामिया मोजाङैनो दंना मोदला हाल सालफोरा दंनायालाय दंथ'योलै इदिनो हाब माथो साननैसो आमेरिकायाव थाहैनायावनो लांदां लांदां मोनदोंलै बड'लेण्डखौ अजों बुस्थुआ माबाया आमेरिकायाव गोजौ गोजौ बिल्डिं नुबाय थायो नालाय बेखायनो बेयाव एसे लांदां लांदां मोनदों हे सामथाय नोंखौ फैगोन होननानै खिन्थु गुसिंग्रा मेन्टेलफोरना नोंसोरनाव नेगासिनो दै मोनजागोन होननानै बिसोरनालाय बिदिनोसै ओमफ्राय र' मेन्टेला आं आमेरिकानिफ्राय सिख्ला लाफागोन होननायखौ नंमारगौ सानो नामा र' बेलाय थगायखादों सानदोंलै नोंखौ आङो मा होनो दा न' मोनहैबाथाय दाब्ला लानाव थांनानै मार्बल गेलेहैनांगोनलै जाबायानो बेना बड'लेण्डआव फैनायखाय न'खौनो मोनैयाखै बबावबा मार्बल गेलेनो बेना बेसेरा गथ'आ हजों आमेरिकायाव रावबो गेलेग्रा लोगो मोनैयाखै खोमा गैयालै हजों रावबो मार्बलखौनो गेलेनो नागिरा आंहा हजों अनला ओंख्रि साम' नारजि अमा बेदरफोरखौसो गोसोखांहैलाबाय थादों आंबो आसामाव अमा बेदर जादाव जादाव गोसोखांहैबाय थानोहाय मा दाबो मोनफैलालै बिमा दहायनो बोरसि दैमा बारबाय होननाया मोनफैगोन ना र' माखोथो एसे आथुर जादों नोंहालाय नङालै दालागि मोनफैनांगौमोनथ' बिहामजोखौ नायनो लुबैनाया ख्लाब ख्लाब जाथारबाय बे दाद बुरबक एम ए पास नोंना बे खालि बाथ्राफ्रा खेंखा खेंख्रायानोसै आंहा मैथा खावब्ला फिसौखौसो नायनो लुबैनाया हामथारला हनै माथो रायखांग्रोमोना सफैबायलाय सोर आइहो फिसौआ साननैसो थानायावनो असिना जाना फैलायबाय हनै फिसौ हाब माथो फार्स हिनजाव लाबोजेननाय बायदि गासिबो रेडि जाना दंथारोलाय इस्बा नोंसोरबो थानायावनो गोबाव थाहै नालाय ब्रा आमेरिकायाव मानसिफोरानो असिना जालायबाय मा लाखोलै सानथाय आमेरिकानिफ्राय र'ब्रा र' हिनो लायनो आंनो आमेरिकानिफ्राय गासै जिग्ला लाबोदोंनो मोखौ कि जानाया मारै थगायो सानथायनि खोथा लामायाव जेबो उसुबिदा जाबासै हा बिहामजो ओहो आफा मोजाङैनो मोनफैबाय सानथाय मोजां बुस्थुफोरा बख' होलांदो जानोसै र'लै पापा हारे हाबायावनो रायलायबाय थानोसै आथिं आखाइफोरा सुना लाफैग्रोदो माथो आफाया सेंग्रा गोरलै बायदि स्लिम स्लिम जाना दंलै नंगौना नङालाय हा मोदलायाबो गारिनिफ्राय ओंखारनो रोंला गारियावनो थाबाय थाबाय जे नांलालै मादै भारा दंबावो आंना थांसै देलै सानथाय जागायजेननोसै मा लाबदो पापा रे गैयालै जेबो लाबोआखै मा लाबनांगौ आंलाय मा मोनबोनायनि बे मानसि सासेजों हाथारलालां हेरि आं भारे खादोंमोन इमोखौ कि जानाया मुवा लाबनो ओरैनोसो होनदों होननानै दाबो लां ओरैनो नेगासिनो दहायनिफ्राय बेखौनो आंबो गरनैसो खनजालांगोन र' सानलायदोंमोन थांसैलां बेसेराफोरा आमेरिकानिफ्राय माबा मोनसे जाग्रा लाबोदों होननानै दहायनिफ्राय नेगासिनोमोन मा लाबोनांगौ आंलाय दे जेबो नंला मालाबाफोर बेदरफोर बायना जाहोदो आरो न'आव फैनानै माथो गोसोखौनो लांदां लांदांसो मोनबायलाय हजोंनो आमेरिकायाव एसे आलदा इन्टारेस्ट जायोमोन साला सानैसो सिख्लाफोरजों कानेक्सन जानानै लाइनाव फैहां जाबायमोनलाय बेयावलाय आंखौलाय सोर गोसोथोबावनांगौ जिथै हजोंनो बहाबा कम्पानिफोराव मावनानै एसे एनै डलार आरजिनानै लाबोनो हागौमोनलाय दासो सानथिना लस मोनबायलां बुस्थुआ गथ' मा जेबो नङा बिमा जेबो नङा खामानि गैला नामा गोदाव सोराव साला बिसिनायाव थानानै बखिबाय थानो मा खामानि नागिरना मोनैखायसो दसे ओरैनो थाथ'दोलां जिमाखा सुनु दं जिमाखा सुनांगौ मास मोननैसो थाहैनायावनो जिमफोरा माबायदि मैखुन बेरहां जानानै दं कन्डिसन इज भेरि डेन्जारस होनबालाय बे आयाबो सानदुङाव दिहुनना होथारसै खोमा जिफोरखौ बेखायनो मुसिजोबनानै माबानानै मैखुन बेरलांबाय बे जिमाखा जि सुनांगौआव दंखलाबो गोरा नारनो हाया दै थिंखिबो गैया बाथरुमबो मोजां गैया माबादि न'खराहाय बेलाय ओइ डन्ट टेनसन गिभ मी अके आमेरिकानिफ्राय नोंसानि नोंथांनि न'आव फेसिलिटि बाहायबोनानै देरबोनानै बे जोंहानि न'आव दासो फेसिलिटि नागिरनाङा बुहुद दिगदार हजायगा मिथिबाय जायै लोङैसो फैसा गारो माथो ओरैनो वाशिं मेसिनखौनो गंसे बायना लाबोनो हाया मा वाशिं मेसिन बेलाय मा बुस्थु मा आरिनो हायो बेलाय बायदिसिना इदिनो जिफोर सुग्रा आरो सब मेसिनखौनो नांगौ जाहैबाय आरोना माने आखाइजों दांनानै खामानि मावला जाहैबाय आरोना सब खामानिखौनो जुदि मेसिनजोंनो मावोब्ला माथो मावनानै थागोन नोंसोर न'खर न'आवलाय संनाय खावनायनिफ्राय लानानै जानाय लोंनाय खिनाय हासुनायनिफ्राय लानानै गासिबो खामानिफोरखौनो मेसिनजोंनो मावनो लुबैब्ला दानि हिनजावफ्रा मा जागोनलै गैयिफ्रा बेबायदि इजियाव मेसिनजों खामानि मावबाय थानायनि थाखायथ' बेमार आजारफोरा बारा जालाङोलै सानाय सुनायफ्रा जेबो सास्रि गैया एक्सारसाइस गैया आरो बे जोंनि फिसा फिसौफोरनि बे समावबा बे टेक्न'लजिया जौगायै मा बुस्थु आफोद ओंखारहैगोन बे न'खरा ओंखारगोन आरो बिदिनो बायदिसिना फैसायासो माथो होगोन दा दे मोजांसो जाहैगोन इजिनि सायाव इजि
थाङै थुङै हिनजावफोरखौ फिसा आजाय होनोल' लादो होनायसो जागोन अभद्र साला हिनजावफोरखौ रेसपेक्ट होनो सोलों उनावथ' गासिबो न'खरावनो रबटफोरखौसो खामानि मावहोग्रा जागोन बायदि मोनदोंलां आं सुइ सेरै सेरै मावहोबाय थानाय दे बेफोरखौ बकबाय थानाङा माबार दंखला नारना होफै माबार दैया अके बेबी सियर वाइ नट दे फरायदे आबौ दे काराङा गथ'नि गोलावि गाराङाव गाराङा नङालै अ आ होन आबौ आंनियालाय हारसाफोरासो नोंदा जोंनि सारानो गाराङाव गाराङा होननानै फोरोंदो इदि आइ होमबा नोंसोरनि सारा खावसे गोथां जाम्बा लल्लासो इयो नोंखौ सारनोसो खोथा नायगोन आं होमबा जोंहानि आबौ दारि खेबजाङा नोंखौ खावसे गोथां जाम्बा लल्ला होनदोनानै नाले राजा खोथा नाय सेसांलै सेस गथ'नि गोलावि उइ होनोना ओइ होनोलै आबौ दे ओइखौनो दांना हो गथ'नि गोलावि औवा नामा दे जाबाय दे जासिगोन हाबाय माथो मा होनो आंनि नामखौ मैथा खावब्ला दोनालासिनो मिस्टार टेलेन्ट दोनबाबो जागौमोन बाप्रे खुगायाथ' बोरायानो नाङा आबौलै मोनसे खोथा दे फरायनाया मा होनो नोंलाय आबैखौ गिस्टना लाबोनाय नायना लाबोनायलै फरायनाय गोदाव सोराव सोंबाय थागोन बेयाव बेनि खोथा आबौ ओइ नोंबैनाव सोंना ला नांगौ दे नोंनो खोथा जामब्रना लादों गाब्रना फरायनायाव गोदाव सोराव सोंबाय थागोन बेयाव रायलायनायासो बांसिन आंबो देनां जामब्रानि हिनजाव लागोन दे आबौ दे धरम जालालै बेजों जेरै नामा मैथा खावब्ला एरैनो केरेक्टाराबो बिफान लाथारदों बेथो लेखा फरायनाय लांखौलाय मा बुद्रुलायखो बाबालै दाख्लि प्राइटाव जुइस फाननाय सिख्लाफोरा मोजांथारमोनलै ना मा आंबो देनां आबौनि बायदि इदि सिख्लाखौ जामब्रना लागोन दे बाबा दे थैबायलै सेस आंगा गोदाव सोराव रायलायनायबा थिगथारबाय गथ'आ लेखा फरायबाथ' 20 मिनिट फरायबानो खर'आ बोरसि बोनो रायनायलुलैना दे फरायदो दे आबौ दे नै फरायबावगोन आं ओंखामसो जाहैनोसै या मोजां बानायबावनो हागोन आं बे गथ'खौ मेन्टेल मा बैसागुआथ' सफैथारबायलै मैनाथि मोनजों लोंनानै बारजाब मोसाफानोनि टारगेट दंमोन आंहा हिरि मोसाबानो जाबाय नोङा जोंफोरजोंलाय सोर सिख्लाया मोसाफानोलाय बेथो मोसागोनब्रा हिरि मोसानायाथ' बार आंहानि खाथियावनो तापानो नामाया दखले सिख्लाफोरा बेथो नोंसा मादै माइब्रानि संदोना सवाखै होख्लायनांगोन बैसागुआव खोजिमा बिदैजोना ओइलाय गुसिंग्रा फांल'बा दहाय राखांनाया मोनफैबाय माथो खोजिमा बिदैजों होख्लायनांगोन देग्लाय बैसागुआव हिरि मोखौ कि जानाय सामदायखौ लिंना दैगोन बयाखौ सैमा थगायनाय हामा मानसि औलै फाग्लाया आमेरिकानिफ्राय माबा मोनसे जाग्रा बुस्थु लाबोगोन थगायनायाबोलै बैसागु मोसानायावबो लाजानाय नङालै देग्लाय बेखौ मानसियानो सदर बदद्राय गावखौबो मालाबा थगायफिननांगौलै दानो थगायहरा मानो आमेरिकायाव थानाय समाव बियो सबायजों साम' हिरि अमा बेदर जानो होनदोंमोन ना दानो संदो होननानै थगायहर लेंहर दानो लेंहर होमबालाय थगायहर हेल' मालाय बहा दं सानथाय न'आवनो दंलै वदला बरिंनो फैनोबा नै दावखालानाव बहायगासिनो जों लोंनाया फ्रि बैसागुनि खोजिमा बिदैजों नंगौना नङा नंगौब्रा आरो नों जानो होननाया सबायजों साम' आरो अमा बेदर दंबावोसो होमबालाय र' आंबो सन्देरहैनि दे फैनोबा एसे थाब फै नङाबा मोनजानाय नङा नालाय नै र' थांगौ दसेनो मोनगोन आंबो ओरैनोसो दंखायो फैगोन आसला डेन्जार रागा जाफैखागोन खोमा आसला मोखौ कि जानाय सानताया गावानिखौ बा सेफ्राथारदोलै एख' खरस खालामलाया मालाबा नोङो पेरदोनायो बिबनांखौ आमेरिकानिफ्राय लाबोनो सेस्था खालामथारदोंमोन आसला हायासिनो उतपाद्रायना मानसिया एसे दैलाय आसला मोनफैबायानो दाउ बिरनाय होबोदो सं आया माथो बोरो लोंगासिनो होननायालाय माथो गैयानो हेपि फ्रेंक दे सानथाय मा फ्रेन्ड दे बेलाय फ्रेन्ड नङालै फ्रेंक खालामदों जों नोंखौ थगायदों मानसिखौ फैनानै बिदि आहिरि पार्टिया केन्सेल जाबायलै सानथाय मुलाबा लोंहोसिगोन दे मानसिखौ बिदि थगायो नालै दाख्लैलाय जोंखौलाय मानो थगायनाय सानथाय
बेखायनो नोंखौ दिनै फ्रेंक खालामबाय आरो नोंसोरसो बिदिनो र' मा घन्टानि फ्रेंक बेलाय